Hello friends and welcome back to my channel. Haग्रामायाव खाना जानो थांनो नागिरनाय दै जामुं सिमाजों नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम थ' लोगोफोर भिडिअ स्टार्ट खालामदोनि सोलो मोनफैबाय नै जोंहा जायगायाव Ayo daw. Mana macam ni bas tahu karena. Kamu ada punya nama besar sih? Ya. Đây là phu gia hình thành chi này. Yeah. Ủa sao chứ nó ấy chứ? Ý sao tiếng Anh chứ? Ni दैयाव मामा लाबोदो थुबा खिथुनजों बानाय
channelku orang ini fungbaय saya saja mau kan lah जाखांबाय एबार संहैनोसै थांसै एबार खेबथारगोन आङो गासिबो बिदा मोनसाल'लै मा खालायदों बेखौलाय हाननानै ला दे जेबो होनाखै बियो सानांसो होनदो आंखौ लानाङाब्रा जोंखौ लानाङा दे जोंखौ लाहर कबि मैगं हादों नुवाखै जोंना सिख्लाया ओरै आलु हादों नै इयाव दाब्रि जिरगासिनो सासे होगोना होआ मोजांनिखौ होनोसै खोमा दां बिथिंनो सुनोसै माबा खन्थाइ मोखाङाव मुस्का दीदी सही बड़े 이거 씨 아시고 모장 만지대? 잘 없다 이거 जों मानसिफोरखौ गारबोनानै थांनो मा नागिरफैदों माबा माबि नागिरफैलाबायदों नोङो बोरै हाबफैगोन दे आं लाजिलाय आं बोरै हाबफैगोन दे बैयाव नों सोंनांगोन नों बिनांगोनलै आं जाया नों होननांगोन फैफिनबाय एबार थांफिनसै नै जायगायाव मोनबोबाय बियार लायनो थांदोंमोन जोङो दाबायाव लानानै फैबाय थांगासिनो माखासेया संगासिनो ओब्रा जा कार्टन लानानै दंफैयो ओमफ्राय जोंहा इदि गैयाबा गंसेखौनो हायाबा जोंना दामग्राबो गैबावा लोगोफोर सिरि सिरिसो मालायनि दामनायजोंसो मोसागोन दा खमला फिथाइबो लानानै फैबाय जों नै जाहैनोसै एबार जिरायनानै मानसिफ्रा जेनेबा मानसिफ्रा जेरैबो जोंना बै खनाजोंसो
सिङाव ओंखारबायहाय मैसो गोनां मानि सिं खनबाय थागो Google Pay for Business. Pilih si PNBP 2 Aku jarang apa? Aku juga banget.哎呦我的妈जोंहा ओंखाम जानो नागिरबाय लोगोफोर बेखायनो आराम मोखांखौ देखे जायो देखे बावगोन नै आंबो जानोसै एबा देखे जानायखौ देखे जागोन दे
मायामोन नोंसोरो माबाया मा बेलाय सेरखाया लोगोफोर मोनाबाय नै मोना नायना थाथारबाय जों साला सेन्देल गोजौ गानग्रा दालाय मा थाबायबोनो हायाखै आरो हरबाय मोनाबाय थांनोसै न'आव गारियाव गाखोबाय लोगोफोर थांफिनसै बाय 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 लोगो फैलाय